warning होदोंमोन आं नोंखौ warning होदोंमोन आं नोंखौ warning मा नों बिदिसो मा बिलाय मा बिलाय मालायखौ बासायना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ warning होदोंमोन हा नोंखौ warning होदोंमोन आङो नङा होननाय नोंखौ एथां warning होनाय आं मिथिबाय warning होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खौ सिफायबाय आहा फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन हा बेखायनो नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय हा नोङो हिनजाव मानसि मानो बेखायनो बुंना ला लिंहर मा नों बिदिसो मा बिलाय नोंखौ warning होदोंमोन आं नोंखौ warning होदोंमोन आं नोंखौ warning ना होआखै नोंखौ warning होदोंना होआखैमोन आं बुंलाय नै आंनि हौवाया नायदो नाय अबाव दं नोंखौ फैगार बुंनांगौ नोंखौ warning होदोंना होआखैमोन नों ओइ बाजारि मालायनि हौवा सेनानै नों मा मोनदों मालायनि हौवा सेना ओइ बुन्दा मालायनि हौवा सेना मा मोनदों नोङो बाजारि नोंखौ warning होदोंमोन हा नोंखौ warning होदोंमोन आङो नङा होननाय नङा होननाय नोङो नाय मा होननाय बियो बा मा संदों बियो बा नोंनि न'आ बेसो हा ओइ बुदां नोंनि न'आ बेसो मा एसां खोथा बुंनो नोंनि न'आ बेसो नोंखौ आं एथ' warning होनाय आं मिथिबाय ओइ बाजारि नोंखौ एथां warning होनाय आं मिथिबाय warning होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खौ सिफायबाय आहा फिसाला सासे दं मिथिबाय फिसाला सासे दं नों मा मोनदों नोङो हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया आंनि फिसाला नों फिसिगोन हा बेखायनो मुख एक टका निजे हि एक आहि मांख बनायखायसो सासुन केन'का मा बेलेग न'नि आयौ नों दायो बुंबाबो गला नों उन्दुना सानैजों सिखारनानै नों बुंबाबो गला मिथिबाय नों दा बुंबाबो सानैयाव स्पटआव नुखाबाय सिखारनाय नोङो मोखां देखाय सबल'सै मोखां देखाय बे हिनजावबा मोखां देखाय होगोन आं मोखां देखायनो मा आं दं गैला मा नोंलाय मा खालामनो आं खालामदों हा साला नोंखौथ' warning होबालाय बे खारगोन बियो खारनाङा नोंखौ आं एथ' अननानै बुंनायमोन नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय हा नोङो हिनजाव मानसि मानो बेखायनो बुंना ला लिंहराबा बेमारि फैयो दे खसा खोथाखौ बुंना ला मायो माखौ खालामनो अरखौ बन्द' खालामबाय आङो देलाय बार होनाङा बेखौ दे फै रोङा बियो पापाबो नुदों बारा बेखायनो दंखायोखा जि गैयै साला फिसाजो दोनदों नोङो दे बिथिं नाहर नोङो नाहर आं बुलाब्रा आंहाबो अननाय दं मिथिबायना बेखौ आं एथ' warning फनाव मेसेज हरना बुंहरनाय आं मिथिबाय बियो होमबाबो बियो आंजों थाला 2 मासल'सो माबायोना नों मा सानदोंलै हा आं नोंखौ इमान warning होनाय आं नोंखौ मिथिबाय नों मा खालामनो सानदों देलाय नों बेखौ लानो सानदों दे खोन्थादो दे नों लानो सानदों बेखौ हा आं भिडिअ खालामाखै दे नों लानो सानदों बेखौ नों लानो सानदों नामा देलाय क्लियार नोंनिफ्राय नांगौ आं हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो खेबखादों दे लाखाजोबनाय जेबो भुल मावाखै मिथिबाय आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय अधिकार दं बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो दे जों गान
Salah neng kan, siapa sih bukan menang gue minta kasih orang tua. Mana video lagi kita lain mana lagi buat ujung lagi kan. Bazar dasar lain itu video kalau nego. Ba, ami damgras samgras pun puji ba. Rendi bazar mur sop iblak. Iblak sop mur boza bilak sop ahit kini thaki se yate. Sa. Ha? Nomor tu pula same hoy gose pura. Kona lai. Loi itu loi sa. Cái anh đi đầm gạ, anh xin này phải ủa thằng cứ vậy, mua một ta tu, lôi thằng cái gì cũng phải xét ra có thật tu, mua thằng cứ, bác sĩ, nương mà, mất xe nương có sang sang sừng được sao thì mình, nương ra ra nhìn rồi sừng được sao thì nương cũng lại, ô bố khát cứ, Ami siapa nanti cuma? đã mất vậy, bị đi khuyên làm thằng bị đi sắp Ami siapa nanti celah sendiri kita bị con itu bung này đi chơi na, anh bị con itu bung này. Because itu bunai ang because buzai bay tanai ang because bungur bay tanai phone ang ni message nai boy ignore khalambo biyo gaya ang biyo gaya na budung barsi mitzbena nunggu hinjau mansi janane bidi khamna malai ni nokko deng nunggu mincia ang minsbai de mincia ang nung phone orne ka sori cuma nung deng to nung mincia zubai de zubai raza budung phina biyo raza kan mah de raza नोंसोर सानैयानो गन्डगल थाफैखायो जमानो मिथियो